फरायसाफ्रा थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनानै थाथों बुहुमनि बर'फोरखौ सेजा बुहुमनि बर'फोरखौ सेजा 54थि थान्दै जौखंथाय दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय नै कार्बि आंलंनि लांहिनि हाजोआरि फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंगासिनो फ्लेग हस्टिं जाबाय नै बिसोरनो कार्बि आंलंनि ड्रामा दिन्थिग्राफ्रा सर्ट ड्रामा दिन्थिखांबाय बिसोरो दा फैबाय बिसोरो दिन्थिखांनानै जाय दसे बेरायलाबायनायाव लोगो मोनफैबावबाय जोङो सेरजा गांनैसो फट' लालांसै बाहाय ना दारहायाव पेन्टिं खालामनाय जा बरिया जाखादों सिङाव थाजे फट' लाजासै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सिङाव फट' लाजाया बेयाव लानोसै बिहुराम बर' ओरै थाब थाब ला ओरै बेरायहैबावनांगौ एक्सप' थांनांगौ आं भिडिअ बानायबाय थानायमोन नालाय उनाव बेकग्राउन्डआव फैला सारा एक्सप'आव दख'ना आर'नाइ गामसा नायनोसै हा अ दायो लांफैनोसै आं एसे फिसादब नागिरनो देद्रायनाय मोन्दों मैया नायनायमोन नामा मानो बस'नांगौ र' नायग्रोनि फिसा फिसानो बै माबा बै लान्थाया सोर लाथा थाया ओरैनो ओइ आर'नाइ दख'ना गामसा मोजां मोजां नुथारोनो लानोसै इन्दिनि आर'नाइ सुजाबनाय दामा दा बुंसै 3000नि गाहायावलाय मोनखाया 3500 4000 बिदि थांखायो मोनबाय सोरनो होनदों नों रबिननि फिसाला औ रबिन राजबंसि फिसाला दं ए बेनिसो आंहा बावनानै रबिननिसो लिरबाय नामा नंगासिनो सोरनिथो माबानि रबिन फंबायनि ए बे राजबंसिनो बे आर'नाइ गस्लाखौनो हैनांगौ बेबो मोजां गानहोना गानहोनाय नोंसोरखौ साला मोजां सम मारै होनदों नों दालाय थोआ लादो गांसे माबाया साथिसिनो ना आर'नाइया बैसोरो नैबे माबादों एसे बारा खालार फैयाखै नैबे खालार फैदों बेसेबांथो बेसे होनदों बे 550 हाबाफारि बे हाबाफारिखौ जों बेखेवसिगोन हा गेजेराव मोदोमनाय जायो मानगोनां ऋतुराज बसुमतारी सार साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव फुरा दख'ना गोजाखाना बासि बायना लानो हागोन मोजांना बेबो कालारजों जा बरिया फैदों माबाजों गुफुरजों ना जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ जों बरायनानै लाग्रोगोन दा बेनिखायनो जोंनि मानगोनां बैसोगोरा आलासि बिथांमोनखौ
गोमोना बे गामसा गिदिरदां गोगोमथ' माथो बेखौ फिसा थाया नोंलै बिदिया हा माथो थाया नैबे गामसा आर'नाइ आगर गोनांखौ गांसे नायगासिनो दं बबाव मोनो फिसा फिसानो गिदिर गिदिर मोनबोगासिनो दं फिसा मोनबाथाय लागोन सिगांनिफ्रायनो सारमोनजों कन्टेक्टआव खालामखानाय बायदियै जोङो बिजिरगिरि महरै मोननो हादों फिसा बे सारमोनखौबो सिनायथिखौनो आङो आवगायदों गिदिरलै आर'नाइ गस्ला गैया गोरलै साइज मानो गिदिर जानांगौ हा ओइ बे फिसा दां बोरो हमलाय ओरै नायनाय नायग्रो जि गोलावलै गोलाव मोजां ए फिसा थायाना बिदिया नामा बे आं लानायनिफ्राय गोरलैसिन दां बियो लायलाय नाय कालारा नायलाय दे साबे गानबा ओरै थरमखायो नालाय एसे गुसुं जाखायो औ फिसासिन नामा बे लावसिनदां बियो बेसेबांनो 700 750 होनदों दा जरा जरा हरदो 750 आयु 750 माबा हरगोन आं 500 बांद्रायगोनदां बांद्राया आयु दहाय बेयाव 500ल' होनाखै मोनसे बांद्रायोथ' गस्ला फिसानो आर'नाइ गस्ला फिसा मानसि फिसानि नैबे रोजासिन दां सासे दखानाव ओइहाय नायनाय नों दहाय फिसासिन बियो गोलावा खिन्थु एखे रोजाया नैबे रोजासिननि गोबासिन लादो गोबासिन दा बेखौ साबसिन नुदों नुनायाव दा सुबानो जोब जायो बे खुन्दुं फिसा नालाय बेखौ ला बे स्मुथसिन बेसेबां होनदों बेखौ ओमफ्राय नैबे 500 हरगोन दामालाय बेसेबां 500 नों बेसेबां लाबामोन बे 380 थोस होनबालाय बांद्राय गामसाया औ देरसिनबाव बे रोजासिनबाव एसे खमायबावदोरा जरासे लांसै ना ने नों सिंगेलसो लादों दा आंबो लांगोन ना नांगौबा लाबोनाय दामाव जादों आरो दे बेसेबां दे बिदिनो होदो दे 380 लाबोनाय दाम जाबाय आरो 350 ग्रोब लादोरा जरासे लानोसै हायो हरदो दे मान गोजाननिफ्राय फैनाय जोङो गांनै लांसै गांनै लांसै अननानै आरो अ थांलायखो बेयाव बांद्रायलै मादो दे एसे खमायना हरदो जों जरासे लांसै बेखौ लानोसै लाबोनाय 10 थाखा थाहैयो आरो जिखुनु माहाय दं बे आनै गामसाखौ 350 गस्ला थाहैगोन गांनै लानोसैलै फुरा भिडिअ दं माथो औ